हेलो लोगोफोर जायफोर बिथांमोना आसामनि बायदि डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारनाय पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनानै दोनदों आरो जायफोर बिथांमोननि एग्जाम एबा इन्टारभिउ प्रसेसआ कमप्लिट जाजोबाखै एबा जाजोबबाय बिथांमोननि एप्लिकेन्टफोरनि थाखाय दिनैनि भिडिअ'आव आं मोनसे जोबोर मोजां खौरां लानानै फैनाय जादों मानोना आसाम सरकारनि बिथोन बायदियै दा आसामनि सरकारि गासै डिपार्टमेन्टआव जानो गोनां रिटेन एग्जामफोरखौ आसामनि गंब्रै इउनिभार्सिटिफ्रासो खुंनाय जासिगोन। बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना थारैनो पास जायो बिथांमोननि पस्टिंखौ फैगौ डिसेम्बर दाननि 28 तारिखनि सिगां सिगां खालामनाय जागोन। डिसेम्बर नङाब्लाबो डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव पस्टिं होनाय जागोन होननानै फोरमायदों। थ' बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोना आं गुवारै फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर आंनि कुवार नोंथांमोना नायगासिनो दं इउटिउब चेनेल लाइमोननि लाइजाम। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै खाथियाव नुनाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो आरो बेल नटिफिकेशनखौबो। रायजोनि जेखि डिपार्टमेन्टनि जब जेरै एसएसए, पुलिस, सिकिउरिटि गार्ड, इक'नमिक्स, एक्साइज, फरेस्ट डिपार्टमेन्ट, हेल्थ, पिडब्लिउडि, एडुकेसन बेफोरबायदि पस्टनि भेकेन्ट पस्टनि थाखाय गाव गावनि डिपार्टमेन्टआ इन्टारभिउ एबा एग्जाम खुङालासिनो बै एग्जामफोरखौ रायजोनि गंब्रै इउनिभार्सिटिखौसो खुंनो थाखाय बिथोन होनाय जादों। लोगोसे रायजो सरकारनि लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ 28 डिसेम्बरनि सिगां सिगां फिलआप खालामनांगौनिबो रादाब मोननाय जादों। स' बेखायनो जायफोरा आसाम सरकारनि एग्जामफ्राव देग्लाय मोजां रिजाल्ट लाबोनो हायो बिथांमोननि पस्टिंआ देग्लायनो जानायनि चान्स दं। रायजोआव बायदि डिपार्टमेन्टआव जाबोबाय थानाय केलेंकारिखौ नोजोर होनानै आसामनि गंब्रै इउनिभार्सिटिनो बे बिबानखौ होनाय जादों। बे इउनिभार्सिटि गंब्रैया जाबाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, आसाम इउनिभार्सिटि आरो तेजपुर इउनिभार्सिटि। थ' बिदिब्ला बबे इउनिभार्सिटिनो बबे डिपार्टमेन्टखौ होनाय जादों नायदो। सिकिउरिटि गार्ड, जेल, पन्चायत एन्ड रुरेल डिपार्टमेन्ट, लेबार डिपार्टमेन्ट बायदिनि रिटेन एग्जामखौ खुंनो थाखाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनो बिबान होनाय जादों। इन्डास्ट्रिज एन्ड इक'नमि, ट्रेन्सपर्ट, एक्साइज, फरेस्ट एन्ड इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्ट आरो दक्षता बेफोर डिपार्टमेन्टनि रिटेन एग्जामनि थाखाय बिबान होनाय जादों गुवाहाटी इउनिभार्सिटिनो। समाज कल्याण, लेन्ड प्रटेक्शन डिपार्टमेन्ट बायदिनि रिटेन एग्जामनि बिबानखौ होनाय जादों आसाम इउनिभार्सिटिनो। आरो इरिगेशन डिपार्टमेन्टनि रिटेन एग्जामखौ खुंनो थाखाय तेजपुर इउनिभार्सिटिनो बिबान होनाय जादों। नङा आरो बायदि रोखोमनि डिपार्टमेन्टनि एग्जामफोरखौ बैफोर इउनिभार्सिटिनिफ्रायनो खुंनाय जागोन। जिहेतु आसामाव इलेक्सन खाथि थ' बेखायनो मोनफ्रोम डिपार्टमेन्टनि एग्जामखौ सरकारा डिसेम्बरनि सिगाङावनो जागोन आरो पस्टिं जागोन होनना फोरमायदों। स' बिदिब्ला जायफोरा अनलाइन एप्लाइ खालामबाय एबा एप्लाइ खालामाखै नोंथांमोना गोख्रैनो खालामनानै लादो मानोना बैफोर भेरिफिकेसन प्रसेसफ्रा थाबैनो जागोन आरो थाबैनो जोबगोन। थ' बिदिब्ला बेखायनो लेटेस्ट इनफरमेसन गावनि बर' रावजोंनो सम मथे मोननो थाखाय नैबे लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बन्धुफोरनोबो नोंथांमोना शेयार खालामो। दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो। नोंथाङा लोगो लेवाफोरनोबो शेयार खालामहरदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दङबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।